खेराइजोंनो समाज खुङो बैसागु दमासि फोरबो फालियो जों हाबा खेराइजोंनो समाज खुङो Belia, belia, ayah, bukan zalamban, kailan adaya. Belia, belia, ayah, bukan zalamban, kailan adaya. Bukaini, takaini, ziu bahangga, ikazani boibu. गोबां जोहोलाव-जोहोलावजोफ्रा गावनि आगोमा जिउखौ बावनानै 20 फेब्रुआरि 1993 मायथाइयाव बड'लेण्ड अट'नमास काउन्सिल BSC गोरोबथा जाबाय। नाथाय बर'फ्रा बेयाव गोजोननाय फैयाखिसै। गिलु-बालु हाथियारनि दावहासो नांफिनबाय। जोंनि कार्बि आंलंनि बर'फोरनि मोनथाया लेखा बिलाइयावनो थाबाय। नै महामाया हाजो नोंबोथ' नुदोंमोनना बर'नि सोमावसारनायखौ। नै हरखानि दैसा नोंबो साखि दंना कार्बि आंलंआव थानाय बर'फोरनि सुखु दुखुनि। फोरमायनानै हो जोंनि जारिमिनखौ बे 20 मुगानि बर' फिसाफोरनो। नोंसोर खौसे जा बर'फोर खौसे जा दाबो सम दङ। मानोना जोंनि सोमावसारनायनि मोनथाया दाबो जोबनानै थाङाखै। गावजों गाव राजखान्थिनि एना-एनिखौ ज्राब गारनो गुबुना हरै जोंखौ खैसासो साफिनबावबाय। नङाब्ला बर'फोरनि सिमाङा सिमाङैनो थालांगोन। फै जों बयबो खौसे जानो।
Hadi boynu, Kuzey zalim, Kuzey